तो गाइस दिनैनि रस भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन तो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामगोन आरोना जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ तो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो बिदिब्ला बे डिस्क्लेमारखौ लागायनोसै आयौ आयौ मा गिलु बालु बांग्रिंलै आयौ बहाबा खोरिगोनसो नामा दैफोराव खोरिबा एसे जाला बांग्रिं फैदोलै लोगोफोर एसे गिनायखौनो मोनो र' बोरैबा हाफोरा गब्लंबायना होबा एसे जारला जागोन बिदिबो मावग्लुंजासे मोसायो आरो आंलाय सानदोंमोन मा बांग्रिंसो फैदों होनना सानदोंमोन आरो ना गिथाव बाथावनोसै अनेक मानसिफ्रा बुंदों आंखौहाय लकेल ना हाइब्रिद जाखो माने हाइब्रिद माने सालानि आरोना तो आं मोनसे खोथा बुंनोसै जेरै नाफोराबो बेदरफोराबो जेरै सालानि थायोना नायाथ' पाक्का थाखायो सालानि प्यारी समझ गई बुजिदों आङो बाजै लकेल सालानिखौ सालानिया जाबाय लकेला जाबाय लरफायबाय नंगौ नङा देलाय बाजै इदिनो जों मानसिफोराबो माखासे सालानि थानांगौ आरो माखासे माबा थानांगौ आरोना मा होनो लकेल थानांगौ जेरै नोंसोर लकेल जाबाय थ' आं सालानि जाबाय बुजिखादों आङो बाजैखौ आगोलावनो लकेल नङा होननानै सालानि होननानै मिन्थिखादों आं बाजै नोंखौहाय नुबाय दा माबायदि सिथेवसो मावदो बेखौ दा सालानि होनगोन ना लकेल होनगोन लकेलखौनो बुंजायो लरपायपाय नालाय लरपायपाय सिथेवानो जाथो एसे सोमावनानै मोसानो मोनबासो रिल्स जायो नालाय दाना दे सोमावबाय था मालाबा लकेलनिफ्राय सालानिबो जानो हागौ ना मा होनो मा खालायदोलै बाजै नोंलाय बोरैबा बबेयावबा नांना जिलांबासो एसे जारला जागोनलै बाजै जिलांगोलै बाजै बबेथिं हाबोलै नोंलाय जिलांबा हले गुल्लुं गाल्लां खालामनो मोननाय नङा बाजै तो गाइस बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना तो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय बाय